Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर नै दिनै आजाया लोमजादोंमोन दिनै डक्टरनाव लाबोनो गोनां जादोंना दिनै मबाय माय दं फट'नो बेथिंसो ना थांनानै फैबाय डक्टरनावहाय मुलि लानानै फैबाय ओमफ्राय दा बिमायं सासे दङ आरो आं दङ नै जोंहा सुनाजोंनो जिउजोंनो आंनिजों दा जोङो थांनानै नै माबायाव दंफैयो आरोना थांगासिनो लोगोफोर गय जाबाय साहा लोंबाय मेथाइ जाबाय आंना फिसाया जि मोजां लोमजानायानो जाला माने गोबादों आरोना आंनि फिसाया गोबादों ओमफ्राय मा होनो गेस जानाय जाखो ना मा जाखो मिथिया ओंखामबो जानो हायाखै लोमजानानै दा बेखौनो डक्टरनाव देखायदोंमोन देखायनानै दा मुलि लाबाय आरोना प्रेसक्रिपसन बायदिसिना लाबाय थांनोसै आरो थांबाय थानोसै जों गारिजोंहाय दा सासे आब'आ इसिनि न'आव हाबैदों बिमायं दं आजानि लेखा लायदों आरोना बे गावबुरानि न' बाबा लोमजानाया बेबायदि एथ' बुरजा थाखा खुरबाय नोङो लोमजानानै बाबा नोङो देनांहाय जोंहा बाबा गैयाना लोमजाबाथाय डक्टरनाव लांनो थाखाय रावबो गैया बाबा लोमजाबाबो आरो मामियाबो गाजोल हाबजादों गाजोलाबो दहाय फुङाव मा जाखो फिसालाया ओरैबायदि लोमजानानै माने गाजोल हाबजानानैनो आंहाबो आथिङानो लिंग्रिदब जानानै दं आरोना मोजां मथन गाजोबनो हाया माने एसे गोजौ बे मोदोम गोरलैयावसो नांदों नालाय ओमफ्राय बारा माबा हैया आरो नांहैजाबा ओमफ्राय बोरैबा गाबा बोरैबा खें जाहैयो आरो एसे गोथौ बे हाखर माबा जायो नालाय दे थांबाय थानोसै जों गारि सालायनो लाबाय